Nei, nों मा गामिनि होनदोंलाय खिथालाय? आं तामुलपुरनि ओमफ्राय नोङो माहा मावोमोन खामानिखौ? आं इयाव फैदोंमोन बेंगालराव ओमफ्राय आंखौ हराव मानसिफ्रा गाना खारजोब्बाय गारना खारजोब्बाय ओमफ्राय नों दायो गाना खारनायनि उनाव रोसिखौ लोंबाय अ लोगो मोनो दा आं आइबो गैया आफाबो गैया फंबायबो ओमफ्राय नों दायो थांनो रोङा र' न'आवलाय? आं रोङालै फंबाय आं रोङा मा गामिनि आं दले गामिनि फंबायमोन दलाबिल ना दले गामिनि तामुलपुरनि तामुलपुर नोंसोरखौ उन्दों फंबायमोन तामुलपुरनि जाबाय दे नोंसोरखौ उन्दों फंबायमोन नै नों मा गामिनि होनदोंलाय खिथालाय? आं तामुलपुरनि ओमफ्राय नोङो माहा मावोमोन खामानिखौ? आं इयाव फैदोंमोन बेंगालराव ओमफ्राय आंखौ हराव मानसिफ्रा गाना खारजोब्बाय ओमफ्राय नों दायो गाना खारनायनि उनाव रोसिखौ लोंबाय अ लोगो मोनो दा आं आइबो गैया आफाबो गैया फंबायबो ओमफ्राय नों दायो थांनो रोङा र' न'आवलाय? आं रोङालै फंबाय आं रोङा मा गामिनि आं दले गामिनि फंबायमोन दलाबिल ना दले गामिनि तामुलपुरनि तामुलपुर नोंसोरखौ उन्दों फंबायमोन तामुलपुरनि जाबाय दे नोंसोरखौ उन्दों फंबायमोन